स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा थामहिनबा दुखुनांथाव खौरां नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। सासे बर' बिमाखौ सासे भिसिडिसिनि मासिगिरि बे मासिगिरिया गाज्रि आखु दिन्थिदों। नंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ लानानै फैदों। सासे भिसिडिसिनि मासिगिरि बिजेपिनि मासिगिरि बे मासिगिरिया सासे बर' बिमाखौ सोबानो बायदि आखु दिन्थिदों। नंगौ बे समाव मागुरमारि भिसिडिसिनि मासिगिरिया बर' बिमाखौ सोबानो बायदि आखु दिन्थिदों। थारैनो सासे मासिगिरिया बेफोरबायदि बे आखु दिन्थिनाया बेसेबां गनायथाव बे समाव नोंथांमोननो गिबियावनो बे बुंनाय भाष्यखौ लाबोग्रोदों। फिसाखौ बोथ्रोलायनानै आंखौ दाद्रि होदों बियो, खिन्थु आं मबाइलाव रेकर्ड लानो रोङाखै, आंनाव मबाइल गैया। आंखौ सोबानो बायदि एक्टिं देखायदों। जोंखौ होननायखौ जोंखौ उमुगाव नोंसोरखौ आखायाव लखबाव लानानै खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो। बिश्वजित नाथ मुंनि सासे मागुरमारिनि भिसिडिसि चेयारमेन बे चेयारमेना सासे बर' बिमाखौ सोबानो बायदि आखु दिन्थिनाया जोबोदनो लाजिनांथाव बाथ्रा। मानोना सासे मासिगिरि बे मासिगिरिखौनो लानानै गोबां रायजो राजाफोरानो गोबां बेनि सायाव भरोसा खालामो, गोबां सुबुंफोरानो सोनारो। दा बे समाव सोबानो बायदि आखु दिन्थिनाय अजद दैखांदो सासे आइजोआ। बिथाङा फोरमायदों सासे मासिगिरि बे मासिगिरिया गोबां खामानिखौनो बिथाङा मावनो हाया होननानै बुंदों। बिथांमोना आइ न'नि थाखाय बा न' फैनाय बाथ्राखौ जेब्ला बिथांमोना सोंहैदोंमोन बे सोंहैनाय समाव मासिगिरिया बुंदों जे बे मासिगिरिया जेबो खामानि मावनो हाया होननानै बुंदों। बे समाव बे भाष्यखौ नोंथांमोननि गेजेराव बे बाइटखौबो नोंथांमोननि गेजेराव लाबोग्रोदों। गावनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो। चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया? चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथो चेयारमेन जाखो? बे थारैनो बे मासिगिरि मागुरमारि भिसिडिसिनि मासिगिरि बिश्वजित नाथ बे बिश्वजित नाथआ बेफोरबायदि आखु दिन्थिनाया बेसेबां गनायजाथाव आरो बेखौ लानानैनो रायजो राजाफोरा दिनै मागुरमारि भिसिडिसिनि मावख'आव थांनानै सोमावसारनाय बे सोमावसारनायखौबो नुनो मोन्दोंमोन। मागुरमारि भिसिडिसिनि बे मावख'आव थांना गोबां बर' आइजोफोरानो बर' सुबुंफोरानो मासिगिरि बिश्वजित नाथ बिजेपि दोलोनि मासिगिरि बिश्वजित नाथ बे बिश्वजित नाथनि बेरेखायै सोमावसारदों आरो बिथांमोना फोरमायदों जे बिश्वजित नाथखौ जोंनो नाङा, बे मासिगिरिनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै गोख्रों अजद खालामदों मागुरमारि ओनसोलनि रायजो राजाफोरा। बे समाव मासिगिरिखौ मा फोरमायदों बे समाव लाबोग्रोदों। थाखाय बे नोंसिनि खामानिखौ आंनि आखायाव जेबो गैया गैमाराबा होमबा नोंखौ जोंनो चेयारमेनखौ नाङा, जोंनो मानो नांगौ? जों जेबो जोंनि खामानिखौनो जोंनो जेबो मावनानै होनो मोनाबा जोंनो। बे समाव थारैनो मागुरमारि भिसिडिसिनि जे चेयारमेन बिजेपि दोलोनि चेयारमेन बिश्वजित नाथ बे बिश्वजित नाथनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया थारैनो बेसेबां गनायथाव जादों बे समाव रायजो राजाफोरा साफ्रोमबो रायजो राजाफोरा बे समाव बिजिरना नायनाया मोजां। बे समाव बिथाङा बुंदों मागुरमारि भिसिडिसिनि मासिगिरिया बर' बिमाखौ सोबानो बायदि आखु दिन्थिदों। सारै बे अजदखौ दिखांदों मागुरमारि ओनसोलनि रायजो राजाफोरा। मागुरमारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बे अजदखौ दिखांनानै बिथांमोना गोख्रों रावजों सोंखारिजों जे मागुरमारि भिसिडिसिनि जे चेयारमेन बिश्वजित नाथखौ बे समाव बोख्लायनांगौ होननानै गोख्रों अजद खालामदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों सासे भिसिडिसिया माबोरैहाय गावसोरनि बा बिथांमोननि जे न' फैखानाय बा बावैसो न' जाखानायखौ माबायदि बिथाङा दाननो हागौ आरो माबायदि बिथाङा बे बिश्वजित नाथ बिथाङा जे बे न'नि जे माखासे फैया मा सोर दानदों बेनि सोमोन्दै बिथाङा रोखा फोरमायैखौ नुनो मोन्दों आरो जायखौ लानानैनो रायजो राजाफोरा बिथांखौ मासिनिफ्राय बोख्लायनांगौ होननानै अजद दिखांदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ लाबोबाय। नि थाखाय फैदों बे चेयारमेननि सायाव। दा जोंनि न'आ लिस्ट दंजोबोमोन गासिबो, फार्स्ट लिस्टआवनो दंजोबोमोन जों गासिबो। बे न'खौ जों दाबो मोनाखै। ओमफ्राय बे न'आ गोदोनो जों माबानि दिनावनो खेबजानाय, नांगोलनि दिनावनो जों खेबजानाय। बिराद गोबाव जाबाय जों न' गंसेबो गैया जोंनाव दा। 2016 ना बेसेबांबानि बेखौ बै नांगोलनि जिआरएसआ खेबदों।
जिआरएस नांगोलनि जिआरएस मुन्थु होननाया खेबनानै लांदों बे लिस्टआनो जोंनाव फैजोबदों दा गासिबो बे लिस्टखौ जोंनि फार्स्ट लिस्टआव जों दा फार्स्ट लिस्टनि मानसिमोन जों गासिबो खिन्थु जों फार्स्ट लिस्टनिया मोनाखै आरो दाबो जों सेकेन्ड लिस्टनियाव फैगोन नंनानै नेदोंमोन जों सेकेन्ड लिस्टनिया दाबो सफैयाखै जोंनियाव खिन्थु मानसिफ्रा मोनजोब्बाय लुखांजोब्बाय जोंनो दा बेनि थाखायनो जों बे न'नि थाखायनो बे चेयारमेननि सायाव जोङो दिनै फैनाय जादों आरो बे चेयारमेना दा गावनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथो चेयारमेन जाखो बे मानसिया बे चेयारमेननि थाखाय जों बे खोथाखौनो नोंसोरखौ चेयारखौ बोथ्रोदलायनानै आंखौ दाद्रि होदों बियो खिन्थु आं मबाइलाव रेकर्ड लानो रोङाखै आंनाव मबाइल गैया आंखौ सोबानो बायदि एक्टिं देखायदों जोंखौ होननायखौ जोंखौ उमुगाव नोंसोरखौ आखायाव लखबाव लानानै खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो थाखाय बे नोंसिनि खामानिखौ आंनि आखायाव जेबो गैया गैमाराबा होमबा नोंखौ जोंनो चेयारमेनखौ नाङा जोंनो मानो नांगौ जों जेबो जोंनि खामानिखौनो जोंनो जेबो मावनानै होनोनो मोनोआबा जोंनो मानो नांगौ जोंनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथो चेयारमेननि थाखाय फैदों बे चेयारमेननि सायाव दा जोंनि न'आ लिस्ट दंजोबोमोन गासिबो फार्स्ट लिस्टआवनो दंजोबोमोन जों गासिबो बे न'खौ जों दाबो मोनाखै ओमफ्राय बे न'आ गोदोनो जों माबानि दिनावनो खेबजानाय नांगोलनि दिनावनो जों खेबजानाय बिराद गोबाव जाबाय जों न' गंसेबो गैया जोंनाव दा 2000 16 ना बेसेबांबानि 2011 बेखौ बै नांगोलनि जिआरएसआ खेबदों जिआरएस नांगोलनि जिआरएस मुन्थु होननाया खेबनानै लांदों बे लिस्टआनो जोंनाव फैजोबदों दा गासिबो बे लिस्टखौ जोंनि फार्स्ट लिस्टआव जों दा फार्स्ट लिस्टनि मानसिमोन जों गासिबो खिन्थु जों फार्स्ट लिस्टनिया मोनाखै आरो दाबो जों सेकेन्ड लिस्टनियाव फैगोन नंनानै नेदोंमोन जों सेकेन्ड लिस्टनिया दाबो सफैयाखै जोंनियाव खिन्थु मानसिफ्रा मोनजोब्बाय लुखांजोब्बाय जोंनो दा बेनि थाखायनो जों बे न'नि थाखायनो बे चेयारमेननि सायाव जोङो दिनै फैनाय जादों आरो बे चेयारमेना दा गावनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथो चेयारमेन जाखो बे मानसिया बे चेयारमेननि थाखाय जों बे खोथाखौनो नोंसोरखौ चेयारखौ बोथ्रोदलायनानै आंखौ दाद्रि होदों बियो खिन्थु आं मबाइलाव रेकर्ड लानो रोङाखै आंनाव मबाइल गैया आंखौ सोबानो बायदि एक्टिं देखायदों जोंखौ होननायखौ जोंखौ उमुगाव नोंसोरखौ आखायाव लखबाव लानानै खाना होगोन बेबायदि खोथाखौ बे होनदों बियो थाखाय बे नोंसिनि खामानिखौ आंनि आखायाव जेबो गैया गैमाराबा होमबा नोंखौ जोंनो चेयारमेनखौ नाङा जोंनो मानो नांगौ जों जेबो जोंनि खामानिखौनो जोंनो जेबो मावनानै होनोनो मोनोआबा जोंनो मानो नांगौ गावनि आखायाव जेबो गैया बे खोथाखौ होनदों बियो चेयारमेन जानानै गावनि आखायाव मानि थाखाय जेबो गैया चेयारमेन मानसिया पाब्लिकनि थाखाय खामानि मावनो नङाबा मानि थाखायथो चेयारमेन